नंगौ खुंगा 35 उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आरो बेजों लोगोसे 15 पानेरि बिया दुलाराय बाथौ गौथुमनि 10 बोसोरारि जि जुथुमा बियो जितु बेयाव सोलिगासिनो दङ सानथामनि आबुं हाबाफारि लानानै दिनै बियो जोबथा सान एबा दिनैनि बे जोबथा सानाव दिनै फुंबिलि समाव जि धोरोमारि जि फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारि बेयाव जादों आरो बेजों लोगोसे जों बुंनांगोन नैबे समाव आंनि केमेरा पार्सन बिथांखौ आङो दिन्थिनो थाखाय खावलायदों बे समाव जितु नैबे दिनैनि जि हाबाफारि बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै दिनै बेबायदि जे मार्च पास्ट खालामनाय जि हाबाफारि बेयाव सोलिगासिनो दङ जितु नोंथांमोना नुनो मोनदों जितु बे समाव जि खुंगा 35 जि उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आरो बेजों लोगोसे 15 पानेरि बिया जि बाथौ गौथुमनि जि हाबाफारि नैबे सोमलिगुरि पानेरि ओनसोलनि सिङाव थानाय नैबे सोमलिगुरि मोनसिं फोथाराव जितु सानथामनि हाबाफारिजों बियो सोलिगासिनो दङ आरो बियो दिनै फैयै फैयै जोबथा सानाव आगान होफैबाय दिनै फुंबिलि बायदियै जितु फुंबिलि समाव जि धोरोमारि जि आर'ज गाबनाय मेथाइ बेयाव सोलिनायखौ जों नुनो मोननाय जादों आरो लोगो लोगोनो जितु फिरफिला बिरहोनाय जि धोरोमारि फिरफिला बिरहोनाय जि जिल्ला आफादनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो बियाबफोरनिफ्राय जि बेयाव फिरफिला बिरहोनाय बे बिरहोनाय हाबाफारिया बेयाव जोङो नुनो मोननाय जादों आरो दिनै बे बिरहोगिरि बिथांमोनखौ गार्ड अफ अनार होनानै दिनै बेयाव उन्दै उन्दै जि जोंनि बर' हारिनि जि बाथौ सिबियारि जि रायजो राजाफोर दङ आरो बेजों लोगोसे जि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव मोना दिनै बेयाव मार्च पास्ट खालामनायखौ जोङो बेयाव नुनो मोननाय जादों आरो जों बुंनांगोन बेराफारसे जिहेतु बर'नि जि दोरोङारि गाननाय दख'ना आर'नाइ आरो खर'आव जि बेबायदि थफि हमनानै दिनै बिथांमोना आथिङाव जुथा बेबायदि गार्ड अफ अनार जिथु मोनसे जि मुहिनां बा दिनै सोमोनांथाव दिनै जि जों बुंनांगोन दिनैनि सानाव बेयाव जि मान होनाय जि बिरहोगिरि बिथांमोनखौ दिनैनि सानाव जि बेबायदि फिरफिला बिरहोनानै जिथु मान होनाय हाबाफारि बेयाव सोलिबाय थानायखौ जोङो नुनो मोननाय जादों आरो जों बुंनांगोन जिथु दिनै बे जोबथा साननि गेवलां हाबाफारियाव जिथु गेवलां मेलखौ बेखेवगिरि हिसाबै बेयाव जि बिटिसिनि जि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा बेयाव बाहागो लाफैगोन बेखेवगिरि हिसाबै बेखौ जों बुंनांगोन आरो बेजों लोगोसे गोबां जिथु धोरोमारि आयदाफोरनि जिथु सायाव बेयाव दिनैनि सानाव बेयाव सावरायनायखौ जागोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों आरो जिथु बेयाव दिनैनि जि हाबाफारि बे हाबाफारियाव गेवलां मेलाव जिथु गोबां आलासिफोर दङ हांख्रायजानाय आलासि जि दरं उदालगुरि लकसभा बियाबनि MP बिथां दिलीप सयकियानिफ्राय लानानै केबिनेट मन्त्रि चरन बर' रिहन दैमारि प्रमद बर' गणेश कसारि लोमसाव दैमारि त्रिदिप दैमारि प्रेस मुसाहारि आरो MCLA अर्जुन दैमारि बिथांमोनजों लोगोसे गोबां जिथु बेयाव जि राजखान्थियारि दैदेनगिरि MLA आरो बेजों लोगोसे गोबां जिथु बाथौ सिबियारि बे बाथौ सिबियारिफोरा दिनैनि सानाव बाहागो लाफैगोनखौ जोङो बेयाव मिथिनो मोननाय जादों आरो जों बुंनांगोन दिनैनि सानाव जिथु नैबे फुंबिलि समाव जि नैबेबायदि जिथु हाबाफारि लानाय जि जों नुनो मोननाय जादों जि उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जिथु जोबथा साननि हाबाफारियाव फुंबिलि समाव बेबायदि फिरफिला बिरहोनायजों धोरोमारि फिरफिला बिरहोनायजों लोगोसे दिनै गार्ड अफ अनार नैबेबायदि जिथु उन्दै जि फरायसाफोरा दिनै बेबायदि मार्च पास्ट खालामनानै दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों बे हाबाफारिया थारैनो बाख्नायथाव जादों होननानै जोङो दिनैनि सानाव बुंनांगोन आरो जों बुंनांगोन जिहेथु गोबां जिथु बाथौ सिबियारि रायजो राजाफोर बे बाथौ सिबियारि रायजो राजाफोराबो दिनैनि सानाव बेयाव बाहागो लाफैनायखौ जोङो नुनो मोननाय जादों आरो जों बुंनांगोन बेबायदि आब्रुथि गोनाङै जिथु मार्च पास्ट खालामनानै जि दिन्थिफुंनाय हाबाफारिया थारैनो मुहिगोनां जादों होननानै जोङो दिनैनि सानाव बेयाव बुंनांगोन। नंगौ जिथु सानथामनि आबुं हाबाफारि लानानै बे जिथु पानेरि जि मोनसिं जि
फोथाराव जितु बे खुंजानाय जि उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 35थि जि बोसोरारि जि जुथुमा बिनि जितु दिनै 3थि सानाव दिनै फुंबिलियाव दिनै आर'ज गाबनायजों लोगोसे नैबेबायदि मार्च पास्ट खालामनाय हाबाफारिया सोलिदों आरो बेयाव दान्दिसे उनावनो जितु 12 बाजि जानाय लोगो लोगोनो बेयाव जितु गेवलां मेला हाबाफारिया बेयाव जागोनखौ जोङो मिथिनो मोननाय जादों। नैबे समाव आङो मोनफ्रोमबो हाबाफारि लानानै जितु नै उदालगुरिनिफ्राय बड'सानि जानानै सोरांसार बाग्लारि।